Good morning सनाफोर morning ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरो ना ओंखाम संग्रानिफ्राय नै बुट एवनानै ओमफ्राय ओरै गाइखेर साहा फुदुंदों ओमफ्राय ओरै मम' फ्राय खालामनो नागिरदों घिजों नै थ' नायलां सनाफोर दिनै बावनानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा दैलि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा वेलकाम खालाय अननानै भिडिअसफोरखौ नायनानै दोनथा आरो ना साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो क्लिक खालाय दा फुंनि टाइमा 8:30 जाबाय लोबस्रां न' बां फोसाबखांनानै दुगैस्रां लोबस्रां दा नै ब्रेकफास्ट खालायनो थाखाय बुट एवदों आरो ना आङो नै फिसाजोआ टिउसन फरायगासिनो दं गेदेरा ओमफ्रायो दिनै सानडे नालाय दाख्लै लायिखौ लादों आरो ना दिनै सानडेबाबो ओमफ्राय दा फिसाजोआ लांदों थ' मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय आरो ना सोनाफोरखौ नायलांबाय था मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय आरो ना ब्रेकफास्ट खालायग्रोनोसै मर्निंनो ब्रेकफास्ट खालायग्रोनोसै आरो ना बोथोरा मोजांथार सान्दुंबो दुङाखै बारा दोमैलुलुनो बारा सान्दुं दुङाखै आरो ना थान्दा बोथोरा मोजाङानो बुटखौ एवखांनानै घिजों मम'खौ फ्राय खालायबाय नै आङो मैयानिनोमोन आरो ना मम'आ बेलासियाव बानायनाय ओमफ्राय आग्लायदोंमोन नालाय बेखौनो नै आराम घिजों बिदि एवनानै जाबाबो गोथाव मोनजायो फ्राय खालायबाय सस एसे लाबाय ओमफ्रायो मम' मोनथाम लाबाय ओमफ्राय बुट एवनाय गाइखेर साहा जागासिनो फिसाजोफोरनोबो हैबाय बेहाय बै बिगुरखौ जानाय नायनांगौ माबायदि जादों बेरेफुंजानि मम' फिसा मैया बिगुरखौ रोजा खालायबाथाय थावा ना बारा थावनाय मोनजायाखै ओमफ्राय दिनै बिदि एवफ्रामनानैसो गोथाव मोनजाबाय ना साहा लोंखांबाय दसे रेस्ट लानानै ओंखाम संसै आरो ना ओमफ्राय आगैमोना आंखौ सोंबाय थायो आरो ना आब' नों मानो फुंनो रोंला बेदर जाबाबो मानो फुंनो रोङा मानो ओंखाम बुरजा जाबाबो फुङा होननानै बुङो आरो ना आङो गोदो फुंनानै बिराद खस्थ' मोनखांखाबाय आरो ना आगैमोन आङो सिख्लायाव एसे मथिमोन आरोखि ना बाराद्राय मथि नङा आंनि हिसाबनि मथिमोन आरो ना हाबा जागोदानसिम आरोखि ना ओमफ्राय आं बिराद खस्थ'यैसो हामोदों आरो ना गोदो सिख्लायाव लंपेन्ट गानबा उदैखौनो सेथाबथाबसो खालायनानै लालायलायनांगौ जायोमोन आरो ना बिराद लाजिनो ओंखारोमोन उदै गिदिरनो उदैयासो देरगोरखायोना देरबाथाय उदैया ओमफ्राय खावलायासो देरगोरखायो ओंखायनो आं दा फुंहोला आरोखि ना गोदो आङो फुंखांनानै मिथिखाबाय आरो ना फुंनाया माबायदि खस्थ' जायो ओरैबायदि खस्थ'यैसो हामोदों आरो ना मोनायाव ओंखाम जाया मा जाया बिदिनो माने खुरैयाव सामसजों एसेल' लानानैसो बिराद खस्थ'यैसो हामोदों आङो हाबा जाखांनानैसो हामदों आरो ना आङो सना गेदेरखौ मोनखांनानै आंनि फिसाजो गेदेरखौ मोनखांनानैसो आं हामदों आरो ना आं माने उन्दुनायखौ आं बिराद खम खालायो आरो दाना बाराद्राय गोदो उन्दुआ आं माने बिराद साज्रांसो उन्दुयो आरो ना गोसो होनानै उन्दुआ जा रेस्ट मोननाय टाइमावदि मानसिफ्रा सोरबा गोदो उन्दुयोना आं बेबायदिबो उन्दुआ आरोखि ना दसेनो माने साज्रांसो आरोखि ना आंना उन्दुनायानो सोरांबानो आङो फुङावनो सिखारो फुं जानो आरोखि ना आं फुङावनो सिखारो 4टा गाहामावनो सिखारो आङो ओमफ्राय उन्दुनायाबोथ' बिदिनो लेटआनो जायो आरो ना 12टा गाहामानो जायो बाराद्राय थाब उन्दुनाय जाया ओमफ्राय उन्दुनाय खमखायनो फुंला आरोखि ना आङो उन्दुनायखौ बिराद खम खालायो आरो सना उन्दैबो दं नालाय रेस्टबो गैखाया नालाय ओंखायनो आं फुंला आरोखि आरो फुङोखालाबो आं जिबनावबो नमस्कार बिराद खस्थ' आरोखि ना फुंनाया जिबनावबो आं फुङोथारला आरोखि ना ओंखायनो आं फुङा उन्दुनायखौ आं बिराद लिमिटनि उन्दुयो आरो ना आं गोदो उन्दुआ माने जिखिनि टाइम मोनो मानसिफ्रा बिदिनो सोरबा बिदिनो जाखिनि टाइम मोनो माने बेहायनो गोदो उन्दुयोना आं बेबायदि उन्दुआ आरोखि ना रेस्ट होनायखौनो लाया आरोखि आं बारा माने लुखुर लाखार बिदिनो माबा माबि मावलाबाय थायो ओमफ्रायो बिदिनो मोनायावबो उन्दुनायाथ' बिदिनो 12टासोआनो जाखायो आरो ना 12टा ओमफ्राय फुङाव बिदिनो 4टा गाहामावनो सिखारो नालाय ओमफ्राय बिदियावनो उन्दुनाय खमखायनो आं फुंनोबो रोंला आरोखि ना जाबाबो फुंनो रोंला आरो फुङोखालाबो आङो मालाबाबो फुङो आरो आंना नोंसा गुमिया होनोमोन आरो मोदोमखौ फेसेमदो मा मोदोमखौ बिदि फेदेरनानै लायो नामा होननानै ओंखायनो आङो फेदेरथारला आरोखि ना मोदोमखौ बिदिनो फिसायैनो थाबाय थाथोंसै आंनि मोदोमा आं आरो फुंहोखाया मालाबाबो फुंहोथारला आङो बिराद खस्थ' मोदोम गिदिरबाथाय उदै गिदिरबाथाय गाननो जोमनो समाया नोंसा गुमिया मथिखौ बारा मोजां मोना आरोखि ना ओंखायनो आङो बिदि स्लिम गुमिया बिदिनो बुंबाय थायोमोन आरो मोदोमखौ बिदिनो दोनबाय थानोसै नामा नोङो होननानै हामहोला नामा होननानै मथि गाज्रि नुयो होननानै ओमफ्राय बेहायनो फिसाइजोंबो बुंजाबाय नालाय मथि होननानै ओंखायनो आं फुंहोला आरोखि ना ओमफ्राय गावहाथ' आं हाबा जागोदानाव फिसासाथारमोन नोंसिना गुमिया हामख्रेंख्रेंसोमोन आंनासो मोदोमा देरसिनमोन आरोना ओमफ्राय दा गावहा अमा बायदि जालांबाय मोदोमानो गावहा हामहोनो हाला दाना ओमफ्राय मालायखौ फुंनायनि गोदो बुंबाय थाग्राया दाना गावहानो अमा बायदि जालांबाय उरै थुरै देरजोब्बाय ओमफ्राय दा हामहोनो हाला नायनो गाज्रि नुथारो ना फुंबाथाय सजना आलु टमेट' होनानै संखांबाय आङो नै ओंख्रिखौ एबार नाफाम आंना हा माया
ओमफ्राय नाफामा लाखि होफैदों दाख्लै फिसाजो होफैदों लाखि होफैनाय आरोना थेंक इउ सना बिमादैया नाफाम जासुलि नालाय फिसाजो होफैदों आरोखि ना दाख्लै बेरायनो फैदोंमोन नालाय बनरगाव बियादै होफैनाय आरोना दाखालि बियादै बेरायनो फैदोंमोन नालाय आंखौ मिथिखायो नालाय बिमादैया नाफाम जासुलि होननानै ओमफ्राय होफैदों आरोना नाफाम बिमादैनो दाख्लै बेरायनो फैदोंमोन नालाय ओंखायनो दिनै जानोसै फिसाजो होफैनायखौ गोदौथोंसै मोनबाय नै आंना नाफामा आयौ आयौ नुवाखै खिथु उनाव माबायदि थाहैदों बिदिनो हाबनानै थाहैबाय थायो बोलो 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 ओंखाम ओंख्रि मोनखांजोबनानै दसे रेस्ट लादों आरोना अरा ओइ मानो खनायाव थाहैखो सासेया नै ओइ फैदो फैदो नाफामजों गोथाव जानोसै आं नाफामबाथाय थानो हाया आरोना सनाफोर नाफाम ओमफ्रायो सजनाजों आलुजों फिसा फिसा सानैनो जाहोखांबाय टाइमाबो दा 2थायानो जानोसै आंबो एसे आं साखिनायाखैनो माबायदि जादोंथाय नाफामा बिराद गोथाव नाफामा बिराद गोथाव आरोना बियादै होफैनाय नाफामा बिराद गोथाव आरोना बिस्रा नाफामा गोथाव जाखायो सिगाङावबो लाबोनानै जाफैखांखाबाय आङो बिराद गोथाव जायो ओमफ्राय दाख्लै गाव फैदोंमोन नालाय बियादैया ओमफ्राय लाफादोंमोन नाफाम मोनबाथाय ओंख्रिखौनो नांलायलाया आंनो बरिया फिसाजो होफैनाय नाफामजों बियादै होफैनाय नाफामजों बोथिसे सानसुनि स्राय जाबाय आरोना मानिनांगोन आरोना ओरैबायदि गोथाव नाफामा सासेया फैलायबाय